आंनाव ताखौ खुरो केबो बखाता थैखदी 68 বছর खा अति प्रहाव विदेशी शासन खाइमानी 68 বছর विदेशी शासन खाजाखा हनै बखाबाय थांखले बसं कमर सगै थांनाय जे दफा जे जातिनि जेनि जातिनो तै आंदोलन खाइनानि रिंगा निजेनि जातिनि इतिहास तके सत्य साकिर रया लड़ाई खाइरया बरा पृथ्वीनि कमाय थाङो एग्जांपल रेट इन इंडिया अमेरिकानि कमाय थांखा आन्दामाननि कबड्डी पंजनि जाय कमाय थांखा टिप्रा दफाबो साकिर मायके कमानाय गेताबो कमानाय ने सिरनाय सबा खाइगै गफांनाय ने सिरनाय ताबो सबा खाइ गफांमानि काहिनी बखनावदि निग्रु साउथ आफ्रिका दक्षिण आफ्रिकानि निग्रु बंशर कुफुर कुफुर साइड बाय सातक जागोन 25 বছর 36 বছরनि বয়স নেলসন মেন্ডেলা 36 বছরनि বয়স নেলসন মেন্ডেলা বনি দফাनो बकबखा अहासिनि हांकिसिनि शासन मांनाय ताङै निग्रुनि हावबा कुफुर कुफुर साइड बा दखल खाइतं फारिसिनि हासिनि शासन नालाय इंटरनेशनल लॉ सिजन जानि हानो हा शासन खाइके संना ताङैसिनि हाव शासन खाइनि आंनाय निग्रु जातिनो ब रिंखा गोबां मानिग्रु जातिनो बनो सेलें जाखा नों 36 বছরनि सोराय ताब खाइमेनाय बै कुसुम कुसुम खाइनायसि खाइलांबाया निनि गक सोंनाया खारबायखा लगेरलिया 175 जना मात्र 175 जना नेल्सन मेंडेला न सपोर्ट खाइका पहिला 175 जना बाइसबो जातिनि आन्दोलन मा सेंगो 25 বছর जेलमा खातेखा हाइफाने बनि आन्दोलन न बया कायाबले सरेंडर खायाबले अनि हानि मुक्ति मय साक्स आन्दोलन खाने इंटरनेशनल पर्यंत बरो केस खालेगी 25 বছর चलेला 25 বছरनि परे साउथ अफ्रीका फ्रीडम रजाका इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस डिक्लेयर खाइ गई तै बन जेल नि फेवसे राष्ट्रपति पद राष्ट्रपति सारे मुक्ति रगई साउथ अफ्रीका निग्रोनी जाति निग्रोनी स्वाधीनता तो उठाइगे 25 বছর होला इंडिया मुगल एम्पायर 300 বছর मुगल साम्राज्य विस्तार खाइके आरम्भ 300 বছর ब्रिटिश साम्राज्य 190 বছর प्राय 500 বছর बुतवा पेटवा रंके समय गोबां मानांगो ओ इंडिया के बेलायके पटवा पेटवा बाइके कुसंस्कार बरफ आबने बे इंडिया गोबां समय नांखा तांखा महात्मा गांधी संजेफो आन्दोलन खाइनायनि बर आन्दोलन खालामनाय बासानो महात्मा गांधीनि सिगांनो उमेश चंद्र संगक बोम्बाइनि शहर 1885 3 तारिख डिसेम्बर 1885 3 डिसेम्बर बोम्बाइ शहर जातीय कांग्रेस भारतीय जातीय कांग्रेस इंडियन नेशनल कांग्रेस आबनी को बरंखे भारतनि बरक रोगनि मथा इंग्रेजी बाय कांग्रेस माने के मथा से थुमसां माने भारत रोगनि बरकनि थुमसा मथा भारत बरक मथा नै बरक बेमंग रोगै आंदोलन खालामनाय अखालाखा तम आंदोलन राजनीति आंदोलन या जाति मुक्ति आंदोलन राजनीति आंदोलन पार्टी खाने बागैया जाति न मुक्ति खाने आंदोलन आफ्नो मात्र 72 जनासी आरो निगो जयन खाइगो किजाबाय का थाया ओमा ब्रिटिश न सं पाइ ब्रिटिश बिरुद्ध आंदोलन खाके कोइ पुथार जगानो साखिनि माय खायानो पार्टी प्रसारकता पाताल कने सं वाजरे खाइने दल बरन बर फानि के मीटिंग सरा खनारा फयो बा वाजरे खाइने दल पाताल कने दल थाके दांगा नांगानो किकिरि जागायो हायने थे काफ्रो बाहायने आ जातीय कांग्रेस नि दल थांनाया मात्र 72 जना 100 कोटी नि ऊपर नि बरक रंगनि बिसिंग 72 जना से बासारा